खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों माखासे सुबुंफोरा गनाय जाथावै खामानि मावनायखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नंगौ आसाम पुलिस बिफाना बे समाव गोलाव बोसोरनिफ्रायनो माखासे हान्थिग्राफोरा जेंनाजों मोगा-मोगि जाबोनाय आरो गोलाव समनिफ्रायनो माखासे सुबुंफोरा जे लामा दथायाव पाक्का लामाफोराव गामिनि खना खनला ओनसोलफोराव माखासे जायगाफोराव माखासे नेशनेल हाइवेफोरावबो गावनि गोसो बायदि माइ माइरं गय बायदिसिना मुवा बेसाद लामनानै गोबां हान्थिग्राफोरखौ दावबायग्राफोरखौ गोबां जेंनाजों मोगा-मोगि खालामबोबाय थादों आरो बेनि सायाव गोख्रों एक्शन आरो गोख्रों नोजोर होदों आसाम पुलिस बिफाना आरो बे समावनो मख'नांगोन दि रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा साननैसो सिगांसो जे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा फोरमायथिदोंमोन दि माखासे ओनसोलफोराव माखासे सुबुंफ्रा गावनि गोसो बायदि गावनि निजा गावनि लुनानै दोननाय लामा दथाय बायदि माइ माइरं बेफोरबायदि नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों नुना मोन्दों माइ माइरं गय बायदिसिना मुवा बेसाद लामनानै माखासे थांलाय फैलाय हान्थिनाय गारि सालायनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि खालामबोयो बे समाव बेफोरबायदि बिगोमा लामनानै दोननाय जा बिगोमा बिथांमोनजों ना नांलायनो ना खमलायनो बेफोरबायदि जेंनाजोंबो गोबां नोंथांमोना मोगा-मोगि जाबोनायखौ नोंथांमोना मोन्दों थिग बेबायदिनो रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथोन होनाय बायदिनो आसाम पुलिसनिफ्राय मोनसे गोख्रों एक्शन लामा दथायाव बेफोरबायदि जा जोंनि डिसप्लेनि गेजेरजों एक्सक्लुसिभ भिजुअल नुनानै मोन्दों माइ लामनाय बायदिसिना मुवा बेसाद लामनायफोरखौ बोस्रांदों आरो बेफोरबायदि हाइवेफोराव पाक्का लामाफोराव जुदि बेफोरबायदि लामोब्ला लामनानै जुदि हान्थिग्राफोरखौ जेंनायाव खोख्लैब्ला आरो मोनसे समाव मख'नांगोन दि बेफोरबायदिनि थाखायनो गोबां जाब्रबथायजों जिउ गोमानो गोनां जादों जाब्रबथायजों गोबां जोखोमबो जानो गोनां जादों आरो बेखौ लानानै फुल एक्शन आसाम पुलिसनिफ्राय नोंथांमोननि ओनसोलावबो जुदि बेफोरबायदि गावनि गोसो बायदि माखासे गनाय जाथावै माखासे सुबुंफ्रा बेफोरबायदि माइ माइरं मुवा बेसाद गय बेफोरबायदि जुदि लामनानै हाराखास्ति खालामदों नोंथांमोना ओनसोलनि खाथिनि पुलिस थानायाव खौरां हर आरो पुलिस थानानो बेफोरनि सायाव इनफरमेसन हर अब्लानो बिथांमोना फुल बिनि सायाव नोजोर लाखिगोन दानिया नोंथांमोना नायलांदो जोंनि एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों जे आसाम पुलिस बिफाना जाबायदि पाक्का लामा राजा लामाफोराव गामि दथायनि लामाफोराव बेफोरबायदि माइ माइरं बायदिसिना मुवा बेसाद लामनानै रायजो राजाखौ हान्था मेलायाव जाबायदि जेंना खोख्लैदों बे खोख्लैनायनि सायाव माबायदि फुल एक्शन लादों नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों नायलांदो